जाय बे हाबाखौ मावदों बेनि दायनिगिरिखौ इमिडियेटलि दुलाराय बाथौ गौथुमा एफआइआर होनांगौ, एक्सन लानांगौ, दायनिगिरिखौ गोख्रोंनि सायाव गोख्रों आयेन बायदियै साजा होनांगौ आरो गामिनि रायजो राजाफोराबो निमाहा बिनांगौ। खुलुमबाय मानगोनां रायजोफोर, लाइफआव आं बेफोरबायदि नुनो मोनफेराखैमोन, फार्स्ट टाइम नुनो मोनदों। बर' हारिनि बर' जातिनि आरिमुनि बयनिख्रुइबो देरसिन बिफा होनोब्ला जों खामखौ होननानै बुङो। जाय बेसादखौ, जाय आइजेंफोरखौ, जाय दामजुफोरखौ जेब्लानिफ्राय बर' जातिफ्रा जोनोम मोनदोंमोन, आरिमु दाजेनदोंमोन, बै समनि आबै आबौ आजै आजौमोननि समनिफ्रायनो दिनैसिम दासिम खामखौ जों जातिनि मोनसे दामग्रा आइजें महरै सिनायथि होबोगासिनो। जाय खाम, जथा, सिफुं, सेरजा गैयाब्ला बर' हारिनि हारिमु आरो जातिनि सिनायथियानो जेबोआनो गैया। जाय आइजें आइला दामग्रा देग्रा बेसादफोरखौ भारत संबिजिराव गनायथि GI-टेग मोननो हाबाय। बे आइजेंखौनो दिनैहाय बरागारि होननाय मोनसे गामिनि सासे जघन्य मानसिनि गंसे नखराव मन्दप बानायनानै जयग सावदों। बे जों गासै बर' हारिनि थाखाय सहायथाव हाबा नङा। जातिनि हारिमुखौ गिदिर मोनसे असनमान खालामनाय जादों, मानहानि खालामनाय जादों। जाय बे हाबाखौ मावदों बेनि दायनिगिरिखौ दुलाराय बाथौ गौथुमा इमिडियेटलि एफआइआर होनांगौ, एक्सन लाथारनांगौ, गोख्रोंनि सायाव गोख्रोङै दायनिगिरिया साजाखौ मोनथारनांगौ आरो गामिनि रायजो राजाफोराबो निमाहा बिनांगौ। मानो होनोब्ला मोनसे हाबा होनोब्ला हाबाया नखरसेजोंल' जाया, खमसे खम बे हाबानि सायाव रायजोफोराबो एसे नोजोर होनांगौमोन। जाय मन्दप, बे मन्दपा सानसेयावनो बानायनो हानाय मन्दप नङा। बे गोलाव समनिफ्रायनो बानायनाय मन्दप जागोन। बे खमसे खम मेक्सिमाम बे खामनि मन्दप बानायनायाव आंनि नोजोर बायदि साननै सानथामसोआ नांदों जानांगौ। अब्ला बे गामिनि गावबुराया मानो नोजोर होदिया? आं बे खामानिनि सायाव एकदमबारे 1%बो साबजानाय मोनाखै। ओरैनो गनायना लानो हानाय नङा। बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा इमिडियेटलि गोख्रोङै एक्सन लाथारनांगौ। गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरग्रोदों। जोबोद दुखुनांथावना, ससियेल मिडियायाव दिनै गोबां गोसारदों आरो बिनि दुखुनांथावना बर' हारिनि थाखाय। बर'नि गुबै दामजु खाम सिफुंनि सायाव जा मोनसे न'खरनि गोथार जुलियाव जा आवाथि सावनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय आरो बियो गमामायैनो बर' हारिनि थाखाय दिनैनि समाव जे बर'नि मोनसे बे दोरोङारि दामजु बेनि सायाव जे मोनसे अन्याय आरो जों बर' हारिमुनि मोनसे आयना बायदि आरो गोथार बाथौ थानसालियाव बेखौ गाहायै जोङो आफा बोराइ बाथौखौ सुंग्रिनानै आर'ज खालामो। जेरै जोङो खाम सिफुंनि बेखौनो दिनै बर' माहारिनि गेजेरावनो दिनै जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव गोथार जुलियाव बेखौ आवाथि सावनाय नुनो मोनदों। बियो क'क्राझार जिल्लानि दतमा बरागारि, जेराव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गामि बे जायगायावनो जादों आरो बेनिखायनो जों दुखु मोनदों बे समाजाव आरो बे जायगायाव बेबायदि आखुनि जा हाबानि मन्दप बानायनानै बेबायदि गोथार जुलियाव आवाथि सावनाय रावबो नुवाखैमोन नामा? दिनैनि समाव दिनै गोबां ससियेल मिडियायाव दिनै गोसारदों आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै दिनैनि समाव जों बेखौ नायनानै थानाय नङा। जों बिनि जोङो आयेननि राहा, जों एफआइआर होनायनि बेबस्था जों गाबोननि गेजेरावनो खालामगोन आरो बे दिनै बर'नि आंगो जायखौ जोङो हारिमुनि सिनस्रि बर' हारिनि आयना बायदियै दिनै जोङो बेखौ बाहायबोगासिनो दङ आरो बेखौनो दिनै बर' हारिनि गेजेरावनो बे खैसार खालामनायफोरबायदि दिनै बे जाथाया जोंनि गेजेराव जादों आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों मालाबाबो जोङो बेखौ ओरैनो हगारनाय नङा। बिनि सायाव जों आयेननि राहा लागोन, जायनि जाहोनाव जों दिनै गोबां नाजानायाव दिनै GI-टेग जों खालामनो हादों। जेरैबायदिहाय खाम सिफुं जथा सेरजा बेफोर गासैखौबो दामजुखौ दिनै बर'नि दामजुखौ
दिनै GI मोननो हादों आरो बेनि राहा हिसाबै जों दिनै आयेननि राहा लाथारनांगौ आरो जाय समाजा खालामदों जाय बेक्तिया गोथार जुलियाव बिखौ खालामदों बिसोर आयेननि आवथायाव बिसोर काटगरायाव फैथारनांगोन आरो बिसोर साजा मोननांगौ। गोजोन्थों। बिथांमोनखौथ' जों बिथांमोना सोरबा सासे बेक्तिया बिखौ गोरोन्थि खालामनो हागौ नाथाय बे ओनसोलनि समाजारि जायफोरा बिबानगिरि जायफोरा गावबुरा थायो समाजनि बेंगिरि थायो बिथांमोनाबो जुदि बे जायगायाव जुदि गोरोन्थि खालामनायखौ नुनो मोनदों बेखौ सोरबा हारसिं बेक्तिया खालामाखै समाजानो खालामदों आरो समाजानो दायनिगिरि बे ओनसोलनि थाखाय जोंनि मोनसे हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जा बर' हारिनि बिगोमा होलांनाय बे जायगाखौ बिथांमोना सेवहांगार खालामनायनि मोनसे इसिरायावबो बेबो लिप्त जानानै दङ आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा मालाबाबो गनायनाय नङा आरो बेयो धोरोमारि बिथिङाव मैखोम आघात होनाय जादों।